गाज्रिमोन माबादि गोसो थोलायो गोसो थोलायनायाव मा रायलायो गोसो थोलायनायाव मा रायलायो आदा बे जोनोमाव आं नोंखौ मोनाब्ला रावजोंबो हाबा जाया आइ आफाया होआबाबो नोंजोंनो जागोन आङो रिसार्च सोना हरगोन हरदे आदा हरगोन दे आगै रिसार्च सोना हरनानै रिसार्च सोनो बिहरनानै दरजा फांथेनानै लेट सिङाव हाबनानै मिस कल हरनानै मबाइलजोंनो खुदुम हरग्रा लेट्रिनाव हाबनानै मिस कल हरनानै मबाइलजोंनो खुदुम हरग्रा बेखौनो बुङो नामा गोसो थोलायनाय बेखौनो बुङो नामा गेलेनाय बेखौनो बुङो नामा गोसो थोलायनाय बेखौनो बुङो नामा गेलेनाय उल्थां फाल्थां जाजोबलांबाय बे संसारा सोलाय सोल' जाजोबलांबाय बे मुगाया हौवा गोनां हिनजावफ्रासो बैसो गोरलै सेंग्रानावसो फासन हैलायबाय हिनजाव गोनां हौवाफ्राबो बैसो गोरलै हिनजावखौसो लाना खारलायबाय सोलाय सोल' जाजोबलांबाय बे मुगाया उल्थां फाल्थां जाजोबलांबाय बे मुगाया दाउला दाउआसो बिदै दैबाय दाउजो दाउआसो बिसोलायबाय दाउला दाउआसो बिदै दैबाय दाउजो दाउआसो बिसोलायबाय उल्थां फाल्थां जाजोबलांबाय बे मुगाया सोलाय सोल' जाजोबलांबाय बे मुगाया नंगौ नामा आगै नोंलाय गवालपारानि आलासिखौ बुन्दा होनग्रा दुधनैनि नंगौ नामा आगै नोंलाय बोरमा दखरानि मैदेरखौनो हाथि होनग्रा बाक्सा जिल्लानि दाफोथाय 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 हौवा जाथिखौ दाफोथाय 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 हौवा जाथिखौ दाफोथाय सासे हिनजावजोंनो रायजो जानो हायो सानै साथाम हिनजाव गदाय नागिरबायरा सासे हिनजावजोंनो रायजो जानो हायो सानै साथाम हिनजाव गदाय नागिरबायरा दाफोथाय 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 हिनजाव जाथिखौबो दाफोथाय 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 हिनजाव जाथिखौबो दाफोथाय हौवा सासेजोंनो रायजो जानो हायो थिं बांगला नुबोला साख्रियावला नुबोला मटर गारि नुबोला फसन हैगोरा बुंनायसाय आदामोन बाजैमोन माबादि गोसो थोलायो गोसो थोनायाव मा रायलायो गोसो थोनायाव मा रायलायो गोसो थोनायाव मा रायलायो खुलुमबाय जोबनायाव आं मोनसे खावलायदों आं जेरावखि थाङा बय बुङो मेट्रिक केन्डिडेट दा मबाइला मेट्रिक बिमा बिफाफोरखौबो खावलायदों दाउ अमाफोरखौ जेरैबायदि खबर लायो खौराङाव हाबहोनो हाबाखै दा फिसाफोरखौबो 6टा जानाय लोगो लोगोनो 6टा बाजिनाय लोगो लोगोनो खबर ला फिसाजो बा फिसाज्लानो मबाइलखौ होथ'नाङा
मबाइला पकेटाव लाबाबो बिराद बोख्लायो नाथाय शिक्षाया नोंखौ बोख्लाया रिचार्ज दङ नाथाय नोंहा चार्ज गैया चार्ज दङ नोंनाव मबाइलाव रिचार्ज गैया you cannot be consultation each other but education can be consultation each other anywhere in any moment जेरावखि जाया मानो ओंखायनो आइ आफा बिदा फंबाय जोंना मेट्रिक रिजाल्ट ओंखारबा बिए रिजाल्ट ओंखारबा बिमा बिफाया गाबनोसो नांगौ हारसाफोरनिया माला गुबुन जातिफ्रा मिनिलायो खाना होयो माबा होयो जोंहानिया जाहाथे बिदि गाबलायनाङा दुखु खालामनाङा बे फैबाय थानायाव बोरमा दखराया मोजां बिदायाव आवगायलांबाय थादों ओंखायनो टप रेंक मोनदों आरो मोनबाय थाथों बेखौनो आसा खालामनानै आङो दिनैनि आरो दोंसे रोजाबनो खावलायनाय लेखा आं रोजाबनानै बयबो धोनिफ्राबो दुखियाफोरखौ मोजाङै लांथों हौवा हिन्जाव नांलायनानै थानायफ्राबो मागोआव ज' जालायनानै गोरोबलायथों बिसिना गंसेयाव उन्दुलायबा मोदोमा नांबानो रागा जोङो उनफिन है बालहुआ बैथिं थांनो हाया गोजानाव होनानै मोनसे बाजाराव थांबा मा जायो हिन्जावनि मेगना हौवानि आखायाव हौवानि मेगना हिन्जावनि खाफालाव ना बेदर लाबा हौवायाबो देरला नै बाबु मा लाबोदों नै ना बेदर लाबोदों ओमफ्राय हिन्जावाबो बुङो ओइ नानि बाबा फैबाय आथिं सुनो दै हो होनना बुंगोन जों दिना खालि ना बेदर गैया खालि आखाइजों फैदो बालुआ ओइ बाबु माना आथिं सुनो ओइ दंखलाव थांना सुनो हाया दा बिदि जानायखौ बयबो अनलायफिनदो धोनि दुखिया बयबो गोरोबनानै बिराद समायना नुदों जों बोरमा दखराखौ आंनि गोरबोनिफ्राय गोथार अननाय थाबाय जोंहा एक्सपिरियेन्स थांहांबाय ओंखायनो थांबायनो दा नोंसोरखौ नुबा सेंग्रा जाखांफिनो दा जोबनायाव आं हिन्जावफोरखौ हौवाफोरखौबो एदावफिननानै आङो नोंथांमोननिफ्राय बिदाय लागोन दाद्रा हाबा जाजेनब्लाल' रजे गथ' सासे मोनब्ला आजे हाबा जाजेनब्लाल' रजे गथ' सासे मोनब्ला आजे दाद्रा हाबा जाजेनब्लाल' रजे गथ' सासे मोनब्ला आजे नै हौवाफोर गोसो दंना मालाबा गथ'नि खि गारनाय आयौ खि गुसुनाय नै हौवाफोर गोसो दंना माबोला गथ'नि खि गारनाय खि गुसुनाय हाबाखौ हिन्जावफ्राल'सो जादों नामा हाबाखौ हौवायाबो हाबा जादों हाबा जाजेनब्लाल' रजे गथ' सासे मोनब्ला आजे शालानि गन्थं
खोमाया दाला गांसे नै सालि र' सालिनि मेगना आलु दरसे मोखाङा दब्लायसे नै जागोन ना नोंसोरखौ नै नायफिनगोन ना नोंसोरखौ बारि खनानि लाइ खुमब्रा जोलैया दा हिन्जावखौ नागिरदों बैसो गोरलै बारि खनानि लाइ खुमब्रा जोलैया दा हिन्जावखौ नागिरदों बैसो गोरलै बैसो गोरलै बैसो गोरलैया दा बर' माथावनि गोसोमै नायनो